Được. Phải phải. Nâng với đi đâu đã? Hello, logo nोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। दिनै 12 मार्च बे 12 मार्चआ जोंनि थाखाय मोनसे गोथार सान। बेनो जाहैबाय जोंना फंबाय उन्दैसिननि गोथार जुलि दङ, हाबा। दा हाबाखौ लायनो ओंखारलांबाय। दान्दिसे उनावनो हिनजाव गोदान सफैसिगोन। बेनिफ्राय सफैनाय लोगो लोगो जोंना गोथार जुलिया जागायगोन। बेनिफ्राय अब्ला दिनैनि ब्लगखौ आं बेनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दा बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। हाबायाव माबायदि मारै हाबा जादों बेखौ नोंथांमोना नायलांदो। बिदिब्ला फैदो। धन्यबाद आरो ओंखायनो जोङो दा गोसो खुसियैनो थांनोसै आरो हाबायाबो मोजाङै मोजां खुंलांबाय थानो हाथों। खुंनांगौ दंबावो हिसाबै मोजां खुंलांनो हाथों आरो हौवा गोदानाबो न'खरजों मिलायनानै संसारखौ जानो हाथों। गासैखौ लानानै होयो नालाय
नोंसिनि माबाखौ मिथिबाय नालाय ओरैबायदि dio लामायाव मानो थाखो बाहाय खुलुमखैब्रा हाबा हाबानि गेजेराव सोरबा सोरबा बाव फैनानै जोंखौ जेरैबायदि हाबा खालामदों बहुद धन्यबाद आरो जानाय लोंनायाव जोंहा बेदर फिसानि माबा गैया मोसा गोसा गैया जोंनो बेनो एखे साफिसियेन्ट थोजासे ओंखायनो जोङो दा गोसो खुसियैनो थांनोसै आरो हाबायाबो मोजाङै मोजां खुंलांबाय थानो हाथोंसै खुंनांगौ दंबावो हिसाबै मोजां खुंलांनो हाथों आरो हिनजाव गोदान हौवा गोदानाबो न'खरजों मिलायनानै संसारखौ जानो हाथों